खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय सालबारि महकुमानि सिङाव बड'फा एकाडेमि आरो शंकरदेव शिशु निकेतन फरायसालिखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा सावदों। बड'फा एकाडेमि प्राइभेट स्कुलनि गोरायुं चन्दन मुसाहारि बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला सोरबा सिनाय मोनै सुबुङा हरनि 11 आरो 12 रिंगासोआव फरायसालिखौ अर सावनानै गालांदों। बे अर खामनायाव फरायसालियाव थानाय गोबां बिजाब फरायसाफोरनि गानग्रा जोमग्राया खामजोबदों। खमावबो 1 लाख रांनि मुवा बेसादफोरा खामदों होननानै बुंथिदों बिथां चन्दन मुसाहारिया। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायबावदों दि बिथांमोननि फरायसालि बड'फा एकाडेमिखौ सावनायनि सिगां शंकरदेव शिशु निकेतन फरायसालिखौबो मोनाबिलिनि 8 आरो 10 रिंगायाव खेबनै सावदोंमोन। नाथाय अरखौ नुसननानै थाब खोमोरनो हानायाव जेबो खहा जायाखै। शंकरदेव शिशु निकेतन फरायसालिखौ सावखांनायनि उनावनो सोरनिबा न' आरो फरायसालिखौ सावबावनो हागौ होननानै रायजोफोरा पहरा होदोंमोन एबा नोजोर होदोंमोन। बे समावनो हरनि 11 एबा 12 रिंगासोआव बड'फा एकाडेमि फरायसालियाव अर नांनायखौ नुनानै रायजोफोरा अर खोमोरनो थांगौमानियावनो फरायसालिनि गोबां बिजाब आरो गोनां मुवाफोरा खामनानै सेवहांगार जाजोब्बायमोन। बे जाथायनि सायाव जायगानिनो मुस्लिम खर' गाज्रि जाय बांद्राय फाग्लिबो नङा बेनि सायाव अजद होदों रायजोफोरा। मानोना अर खोमोरनो फैनायाव बे फाग्लिखौनो फरायसालिनिफ्राय ओंखारलांनायखौ नुदोंमोन रायजोफोरा। बे जाथायनि उनाव जायखि जायानो थायाथों मानो बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय केस होगोन होननानै बुंथिदों बड'फा एकाडेमिनि गोरायुं चन्दन मुसाहारिया। गुवाहाटीनि जालुकबारियाव मोनसे गिख्रंथाव अर खामनानै गं 60निबो बारा न'फोरा खामनानै सेवहांगार जाजोबदों। बे गिख्रंथाव जाथाया गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि थाखायनो जादों। मैया साननि 12 रिंगा 30 मिनिटसोआव जालुकबारि मेइन चकनि लासित पार्कनि मोखाङाव बे जाथाया जादों। रिपर्टनि बायदिब्ला गेस लिक जानायनि थाखायनो जादों बे गिख्रंथाव जाथाया। गिबियाव गंसे न'आव अर खामग्रोदों। बेनि उनाव गं 60निबो बारा न'फोरा खामनानै सेवहांगार जाजोबदों। बे गिख्रंथाव अर खामनायाव न' खामनायजों लोगोसे गोबां गारि मथर खामजोबदों। गं 14 अर खोमोरग्रा एबा फायार ब्रिगेडआ खमैबो बे अरखौ खोमोरनो थाखाय 3 घन्टा सम लादों उनाव अरखौ खोमोरनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला बे जाथायाव गासै गं 30 गेस सिलिन्डार बेफ्रुदों आरो सासे बैसो जानाय बोराय आरो सासे 4 दाननि गथ'साया जिउ गोमादों। मैया खौराङाव फोसावजानाय हाग्रामा महिलारि बिथां आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा गुवाहाटीनि ताज हटेलाव स्रोदै लोगो हमदों होननानै फोसावजानायनि सायाव बिथांमोनहा खेंफोरथि होदों। बिपिएफ हान्जानि प्रबिन बर' बिथां आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखायै फोरमायबायदि बिथांमोनहा स्रोदै जेरावबो सावरायलायाखै एबा लोगो हमाखै। बिपिएफनि नेहाथारि प्रबिन बर' बिथाङा बुंथिदों दि दिनै 20 डिसेम्बराव बिपिएफ दोलोआ बरमायाव CWCनि सावरायमेल खुंगोन। बे सावरायमेलाव बिथांमोनहा फैगौ 2021 मायथाइनि आसाम एसेम्बलि इलेक्शनाव सोरजों थागोन बेखौ सावरायनायजों लोगोसे इयुननि थाखाय माखासे थांखिफोर लागोन। आरो बिथाङा बुंथिबावदों दि बिपिएफ हान्जाया बेरेखा हान्जा जानानै गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन आरो बेनि थाखाय बिथांमोनहा मेन्टेलि आरो फिजिकेलि थाग थियारि होननानैबो बुंथिदों। बोसोरथाम सिगां गोमानाय गथ'खौ बिमा बिफाया मोनफिननो हाबाय। थांनाय 3 बोसोर सिगांनो कचबिहारनिफ्राय सासे 14 बोसोर बैसोनि मिथुन देबनाथआ गोमादोंमोन। गथ'साया देहायारि थिग नङामोन होननानै खौरां मोननाय जादों। गोमानाय गथ'खौ आसाम पुलिसआ धुबुरीनिफ्राय मोननानै गुवाहाटीनि डेस्टिनेशन NGOआव दोनहैदोंमोन। गोलाव सम गथ'नि बिमा बिफानि थंखौ नागिरनानै दा मोननो हाबाय। बोसोरथाम सिगां गोमानाय गथ'खौ बिमा बिफानो खौरां हरनानै माखासे आयेननि गेजेरजों NGOआ बिमा बिफानो गथ'खौ गथायनानै हरफिनबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं बुरिसुथाम गामियाव गावनि असे फिसाज्लायानो बिफाखौ सिखाजों दानथारदों। बे जाथाया मैयानि सानाव जादों। नखराव दावराव दावसि जानायनि थाखायनो फिसाज्ला रजाक आलीआ गावनि असे बिफा हाजमात आली 70 बोसोर बैसोनिखौ खर'आव सिखाजों दानदों। बे जाथायाव बिफाया जायगायावनो जिउ गोमादों। बिफाखौ दानथारखांनायनि उनाव फिसाज्लाया बिमाखौबो गाग्लोबदोंमोन। उनाव जायगानि रायजोफ्रा फैनानै बिमाखौ रैखा खालामफैनो हादों आरो फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम दैथायहरदों। दुथां रजाक आलीखौ पुलिसफोरा दा एरेस्ट खालामबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बिटिसिआव बिजेपिआ गिबि खेबनि थाखाय हारसिङै बिसायख'थि गेलेदोंमोन आरो नांगौसिबां देरहासारनोबो हादोंमोन।
बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ मोन 9 मासियाव देरहासारनो हादोंमोन आरो दा बिपिएफ आरो कंग्रेसनिफ्राय सासेया हाबहैनायाव गासै मोन 11 मासि जाबाय। बिटिसिआव देरहासारनो हानायनि उनाव बिजेपिनि मोनसे जोबोर गिदिर देरहासारबावनाय थांनाय 17 डिसेम्बराव टिवा अट'नमास काउन्सिलाव बिसायख'थि जादोंमोन। बे बिसायख'थिनि फिथाइया मैया फोसावजाबाय। गासै मोन 36 समस्तियाव बिजेपिआ मोन 33 समस्तियावनो देरहासारनो हादों। कंग्रेस हान्जाया मोनसे मासियाव देरहासारनो हादों आरो एजिपिआ मोननै मासियाव देरहासारनो हादों। मख'नो गोनांदि बे बिसायख'थिया नगाव, मरिगाव, हजाइ आरो कामरुप मेट्र' जिल्लानि माखासे बाहागोआव जादोंमोन आरो बे बिसायख'थियाव सा 124 बिजाथिफोरा गेलेदोंमोन। गुवाहाटीसिम हाइ स्पीड बुलेट ट्रेनआ माब्लानिफ्राय खारगोन? मिनिस्ट्रि अफ रेलवेआ बिनि सायाव मोनसे गोदान खौरां फोसावदों। हाइ स्पीड बुलेट ट्रेन खारनायनि सिगांनि ड्राफ्टआव गुवाहाटी गैयामोन। दा गुवाहाटीसिमबो बुलेट ट्रेन खारहोनो थाखाय थांखि लादों। मिनिस्ट्रि अफ रेलवेजों फोसावजानाय नेशनेल रेल प्लान (NRP)नि बायदिब्ला दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिमबो बुलेट ट्रेन खारहोगोन आरो बेनि थाखाय ड्राफ्टखौ 2021 मायथाइनि जानुवारियावनो फोजोबनो हागौ। निउ दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम हाइ स्पीड बुलेट ट्रेनआ 2050 मायथाइनि गेजेराव जेखिजाया समावनो खारहोनो हागौ। बे बुलेट ट्रेननि गोख्रैथिया 1 घन्टायाव 300 किल'मिटार जागोन। इन्डियायाव गिबि बुलेट ट्रेनआ आहमेदाबादनिफ्राय मुम्बाइसिम खारगोन। बेनि थाखाय प्रजेक्टआ गनायथि होजाखाबाय। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि ड हेमन्त बिश्व शर्माया सा 368 फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होदों। फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होनाय हाबाफारिखौ गुवाहाटीनि PWD कन्वेन्शन एन्ड ट्रेनिं सेन्टाराव जानाय मोनसे हाबाफारिनिफ्राय होदों। आसामनि काजिरंगा, तिनसुकिया, काक'पथार, दुमदुमा, काछार आरो कार्बि आंलं बेफोर जायगायाव गासै गं 6 कलेजखौ बे बोसोरनिफ्राय जागायजेनगोन होननानै बुंथिदों ड हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेफोर कलेज आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानि गं 16 कलेजाव साइन्स स्ट्रिम गोदानै थिसननायनि थाखायनो मैया सा 368 कलेजनि फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होदों। मेघालयनि गार' हिल्सआव माखासे दुथांफोरा गार' हिल्सआव थानाय आसामनि फालांगिरिफोरखौ होखारदों। बे जाथाया खोला-सोनाब गार' हिल्स जिल्लायाव जादों। माखासे दुथांफोरा आसामनि फालांगिरिफोर जाय मेघालयआव थाहैनाय बिसोरखौ होखारनो थाखाय बिसोरनि दखानफोरखौ बुफाय-बुसि खालामदोंमोन। उनाव जायगानि मानसिफोरा आसामनि फालांगिरिफोरखौ रैखा खालामदों आरो उल्था दुथांफोरनि न'खौ थांनानै सावनानै हैदों। जायगानि थागिबिफोरा बुंथिनाय बायदिब्ला गासैबो जानाय-लोंनाय बायदि बायदि मुवा बेसादफोरा आसामनिफ्रायनो थांजोबो। बेबायदियाव आसाम आरो मेघालयनि गेजेराव दावराव-दावसि जायोब्ला मेघालयानो गोबां खहा जागोन। बरपेटायाव नंखाय आधार कार्ड बानायग्रा सेन्टारजों लोगोसे 7खौ हमनो हादों। बरपेटा पुलिसआ माखासे स्रोद खौरां मोननानै नागिरनायाव गंसे नंखाय आधार कार्ड बानायग्रा सेन्टारजों लोगोसे 7 दायनिगिरिखौ हमदों। पुलिसफोरा बिसोरनिफ्राय कम्पिउटार, मबाइल फन आरो गोबां इलेक्ट्रनिक आइजेंफोरबो बोखांनो हादों। खौरांनि बायदिब्ला गोलाव समनिफ्रायनो बिसोरो आधार कार्ड बानायनायनि मुङाव बे फालांगिखौ सालायबोबाय थादोंमोन। मैया क'क्राझाराव राजधानी एक्सप्रेसआव अर खामदों। डिब्रुगड़निफ्राय निउ दिल्ली फारसे थांबाय थानाय 02423 नंनि राजधानी एक्सप्रेसआ हरखाब फुंनि 10 रिंगा 4 मिनिटसोआव अर खामदों। अर खामनायखौ आन्दाज मोननानै डाब्बानि मानसिफोरा चेन बोनायाव फकिराग्राम जंक्शनाव ट्रेनखौ लाखिदों। मख'नो गोनांदि बे जाथायाव रावबो दुखु मोनाखै। उनाव अरखौ खोमोरखांनानै 11 रिंगा 6 मिनिटसोआव ट्रेनआ खारफिनदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।